गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द गासैनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार 2023 आथ' थांबाय बेनिफ्राय गाबोन जोंनिया लान्चआ सानफुनि जानाया रुटिजों अमा बेदर बेनिफ्राय जों अमा बेदरखौ माबायदि बानायदो नाय जों भुटानाव थाङोब्ला भुटानाव बेफोरबायदि स्लाइस खालामनानै होयो बेनिफ्राय जोंबो माने बेखौ दा जोङो रुगोन रुनानै जोङो सानदुआव फोरानगोन दिनै सानसेया बेनिफ्राय गाबोन जों बेखौ ड्राई फ्राय एवगोन भुटाननि बायदि जायोना जाया मानो होनोब्ला जानानै एसे मोजां मोननांगोन ना जोंबो माने भुटाननि बायदि ट्राइ खालामनानै बेनिफ्राय गाबोन दारागावआव बेलासियावसो लोगो मोनगोन जोंखौ फुंनि समाव लोगो मोननाय नङा जोङो न'आवनो बेखौ ड्राई फ्राय खालामखानानैसो जोङो दारागावसिम दावखोलांगोन बेनिफ्राय 1 तारिखआवथ' डाइरेक्ट भैरबखुन्द जायोना जाया खुनु गेरेन्टि गैया गोदान बोसोरनि नाथाय नै बोरै नुदो बेदरखौ नाय स्टाइल जादोंना जायाखै बेदरा नाय भुटाननि बायदि बेनिफ्राय जों गोदान बोसोराव हायोब्ला खामानि मावनांगौ जोंनिया केम्पआव गोदान बोसोराव सुट्टि जाया 1 तारिखआव जोंनिया सुट्टि जाया खारनाय क्लास बायदिसिनासो जायो माने बोसोर गोदाननि 1 तारिखखौ माने रेस्ट होआ जोंनिया नांगौ 2 तारिखआवसो सुट्टि होयो दा जोंनिया न'आव थानानै 1 तारिखआव बबाव खामानि मावनाय जानो आं सानो आरो 1 तारिखआव माने गोदान बोसोरनि दिनखौ माने ओरैनो हगार हरनानै बादुला जानाङा माने खामानि मावनांगौ जाहैबाय गोदान बोसोरनि दिनाव दा 1 तारिखआव भैरबखुन्द थाङोब्ला बबाव खामानि मावनाय जानो बादुलायासो जासिगोन नामा बाव थायोब्ला जोंनिया आलादा जायो 1 तारिखआ नाय सोर फसायदो बेदरखौ गोबा बानायदो नै साकुजो ओरैबायदि गोबा बानायदो नै मानसिबो गैया साथामजोंनो जों बेखिनिखौ लांगोन ड्राई फ्राय एवनानै लांगोन जोङो बेनिफ्राय जों दा बेखौ रुनोसै रुनानै माबायदि जायो बेनिफ्राय फोरानोब्ला माबायदि जाबोयो नायनोसै बेनिफ्राय गाबोननि भिडिअआव जों माबायदि सङो बेखौ माबायदि जामारगोन भुटाननि बायदि जायोना जाया बेखौ नुनो मोनगोन दा जों खामानि मावनोसै डाइरेक्ट दंखलनिफ्राय दैया डाइरेक्ट लोंजाखायो बे बिराद मोजां मुसलपुर आरो बरबरनि दैया ओरैबायदि मोजां नायनि भुटाननि बायदि बानायनो हागोन ना जोङो ओरैबायदि गोथाव जागोन सोर बेफोरबायदि जानो लुबैदो एसे खस्थ' खालामनो गोनां जायो आरोना मोजां बानायनानै जानो गोनांब्ला नायनोसै बेसे स्टाइल जायो आरो बेनि संनाय स्टाइलाबो आलादा जागोन बे ग्रेभि जानाय नङा बेनि संनाय स्टाइलाबो आलादा जागोन गोबा गोलाव नायनि गाबोन संब्ला गाबोन देखायगोन 2023 बोरै थांखो जेबो पाताखौनो मोनासै जेबो मोनसेबो खामानि जायासै भगबाननि अननायाव खिन्थु बिराद मोजां थांदो 2023 नांलाय खमलाय गैया जेबो खैफोद जायाखै दा 2024 नि सुरुवातनिफ्राय माबायदि जायो भैरबखुन्द दुगैनो थांनायदो 1 तारिखआव भैरबखुन्दआव आरो मानो दुगैनांगो बेनिबो काहानि दोङो आं गोबां खोन्थागासिनो दङ मोनसे काहानि दङ भैरबखुन्दआव दुगैनांनायनि बेखौ भैरबखुन्दआव जाय दिनखालि थांगोन बै दिनखालि बुंनाय जागोन गोबां मिथिखागौ गोबां गथ'फोरा सोरबा कमेन्ट बक्सआव हरदो आदा मिथिगौ गोबाङानो मिथिया 1 तारिख खालि फुङावनो भैरबखुन्दनि काहानिखौ खोन्थागोन मानो दुगैनांगौ 1 तारिखआव लोगो मोनगोन हा भैरबखुन्दआव बेखौ नायग्रोनि जों बयल खालामनानै फोराननानै माबायदि जायो गोदान बोसोरनि जागोना जाया भाई जोंनिया भुटाननि बायदि मानो जायालै नोंसोर रोंबालाय जोंलाय मानो रोङा रोंबालाय मानो जों रोङा जाबायदि संखायो जोङो नायथारनि बाथ्रायानो गैया भुटाननि बायदि जायोना जाया नायथारनि जोङो भुटाननि बायदि जागोन ना जाया
जाथारसिगोन ना जाथारनांगोन भुटाननि बायदि जानायनि जानाय मोजां बानायना जानांगौलै ओरैनो जाब्बा जुब्बा नङा स्टाइल वाह राफोद राफोद जालायबाय ओहो बरिया जादो ना दसे दोनबावनो नांला खोमा संनांगोन मोजाङैनो गाहाम बानायगोन ना जोङो बेलेग स्टाइलाव संगोन हायो इखो बेनि संनाय स्टाइलाबो आलादा जागोन मस्ला होनायफोरा ओहो नै इदिसो बोननांगौमोन बेदरखौ गथा गथा जोंनिया गोदाना हरनायानो आलादा स्टाइलनि गथा गथा थुमफ्रु थुमफ्रु गोदाना होयो जाथो दे अराबो मोनसेसो जाखो देखायलाय बेदरखौ बोरै जाखो लाम दाब्ला दाब्लानो बरियानो लामदो गोबा गोबा जागोन ना सानसेयाव जागोन हा जागोन दे रानगोन ना बेलथायबाय थानांगोन रानथारनांगोन इयो मोदोमफोरा नैदि मोदोमफोरा बरिया जाबाय नुखायो गोबा गोबा सलिड जाबाय रानबा थोनाया नंला बे साब्रैदोनो 12 किल' गाहाम जाखायो नंला 1 तारिख मागोआवबो दंसै ना बारा जाजाया बरिया जाबाय देखायबाय थानांगोन गोबा गोबा जाजाया बेदर जाजाया एसां बुरजा बेदर जाजाया डाइटिंआव दङ ओंखामखौनो जायाखै येस जाबाय